Hello friend, welcome back to another vlog. Tiket दानबाय मैयानो अनलाइन दा बे ब्रेकफास्टआ मोनफैबानो जानानै थांसै आरो बेनो आरो लोगोनि माने गेस्ट हाउसआ स्पेसियेलनि आरो नैबे लोगोफोर बेनो आरो स्पेसियेल जि गेस्ट हाउस बेनि पुरा साराउन्डिंस आरो बेनो आरो नैफ्राव गथ'फ्रा गेलेग्राबो दङ ओइथिं ओमफ्राय ओइथिं जिम दङ जिम आरो पुल गेलेनायथिं दङ बे लोगोनि गारि आग्रानि लोगोनि गारि बियो ओमफ्राय जोंनिफ्राय इहाय दङ आरो जायगा बिराद मोजां आरो एकदम थान्दा थान्दा जिरायनो मोजां आरो गथ' उन्दै बायसा फिलिं लादों नामा आरो बेहाय माने गथ' उन्दैजों थानाङा बिराद माने मोजां फिल जायो आरो एकदम गोसोखौ पुरा माइन्डखौ फ्रेस मोनलायलायो आरो लोगोफोर जोङो बै बेटारि रिक्सायाव गाखोबाय दा बेनिफ्राय थांसै आरो दा बेनिफ्राय जायफ्रा फैदों बिसोरो मिथियो आरो माने गारि लांनो होआ आरो खाथिसिम मानो होनबा बे गारि लांबाथाय गारिनि बे स्मुगा बे गारिनि धुवाजों माबा जायोना मैला जायोना ताजमहला ओंखायनो सब बिदि आरो बेटारि गारि सब 50 रुपये से देना दा जों लोगोफोर थांगासिनो आरो बेटारि गारियाव हाँ ये बैठियो इधर वीडियो आगे अलाउड नहीं है मैडम नहीं है ना आगे नहीं अंदर है लोगोफोर जोङो फाइनालि हाबबाय ताजमहलनि गेटआव आरो दा थांबाय थादों आरो एरियायाथ' बिराद गिदिर ना बिराद एकदम प्रसिडिउर बानायलांबाय मानसिफोरखौ लेडिसफोरखौ माने फेन्टि बेगफोरखौ लाबोनो होयो ओमफ्राय जोंनि बे फिफुङाव बेग लाबोदोंमोन ना बेखौ लानो होआखै आरो आरोबाव बियो थांनानै जोहोलावआव थांनानै बियो बाहेरायाव दोनना फैबाय आरो आं बेहायनो नेबाय थादोंमोन आरो दा जिखिजाया लोगोफोर जोङो थांगासिनो आरो रनि स्टेन्डखौबो दोनना फैनांबाय सब दोनना फैबाय सब दोनना फैनांबाय ग'प्र'नि स्टेन्डखौ लाबोनो मोनबा मोजांमोन आरो दा एकदम मोनहैया जायोना बिदि हमबाय थानांगौ ओरैनो फिसा सानो दा जिखिजाया केमेराखौ जे लाबोनो मोन्दों बेनो बहुत आरो बेनिफ्राय आरो मोनसे जोंना लाखि जों फैनायाव जोंनि मर्निं 6 AM to 12 AM निसो टिकेटमोन जोंना जोंना मर्निं हाफमोन आरो जोंना मर्निं हाफनि टिकेटमोन ओमफ्राय जों बेहाय मोनफैया 1 PM जाबाय आरो थेवबाबो जेबो बुङाखै जेबो नङा दिनैनिबा हाबनो हायो बिदि होननानै आरो मानसि बारा गैयाना बेनिखायनो थांनो होदों उनावहाय मालाबाफोर फैबाथाय माने जों जिबायदि देखायदों बिदि हाबनो हागोन आरो दा माने मानसि खम ओंखायनो मोजां आगोलाव जों जेब्ला 2015आव फैदोंमोन ना ओरैबायदि असान्ति थेवबाबो जोंना ताजमहल नायनायनि जे एक्साइटमेन्ट ना बियो माने नेबाय थानायावनो गैया जायो आरो थेवबाबो मोनहैबाथाय ताजमहलनि सिङाव पुरा माइन्डआ एकदम मोजां जालाङो आरो फ्रेस जालाङो आरो बेनो मेन खोथा मानसि खम नालाय ओंखायनो मोजां आरो ने बेनो लोगोफोर बेनो फार्स्ट गेट ना ini Tajmahal dulu na gugur ini bener na kami dia merandang beनिफ्राय नुनाय नङा बारे ini Tajmahal आरो ini दा बेहाय मानसि फिर पुरा फोरफ्रा मानसि खम दिनै मानसि खमखाय मोजां नांदों आरो फट' बाहाय खेबबाय बेनिफ्राय नुहरदोंना जे गोदोर लोगोफोर जेसेबां खाथियाव मोनहैयोना एसेबां माने गिदिर नुबाय थायो आरो गोदोरबो नुयो बेनिफ्राय मोजांबो नुयो दा एबार प्रब्लेमा बेनो आरो एकदम मिनिनानै मोजाङै थिखांनो हाया फट'आ अनलि मार्क्स सिङाव मिनिनायाव पात्ता मोनलायलायो आरो लोगोफोर ओरैबायदि गरम ना एबा ससमा गैया बिदि नायनो हालायलायाखै बेबो जि गरम जालायलायदों केमेराया बेनिखायनो बाहाय रेस्ट होदों दा ओंखायनो मबाइलजों खालामगासिनो आरो बे ओंखायनो नोंथांमोना आरो जायफोरा बिदि बे माने सामार सिजनाव फैयो आरो माने ताजमहल नायनो सामारबाबो उइन्टारबाबो आरो बेहायथ' पुरा खालि ना सान्दुं बिराद बारा जायोना गोसा जायो ओंखायनो एकदम ससमा गाननायफ्राथ' मोजांनो जायफोर ससमा गाना नर्मेल बेफोरो सानग्लास लाबोनो एकदम दाबावथार आरो जों सानग्लास लाबोनो बावबाय एकदम आंथ' जेराव थांबाबो सानग्लासखौ एकदम लांखायो खिन्थु बे मिथिया आरो बे बाराव आंना एसे देहायाबो बारा मोजां नङामोन ना हाथाइनि थाखायनो सब बावलांबाय आरो गिदिंलाय This is the Taj Mahal. Shahjahan आरो Mumtazनि मोजां मोननायनि नेरसोन आरो बेनो
ताजमहलाव फैबाबो हाया खिन्थु बेनो आरो गरमनि थाखायनो बिराद सान्दुं गोसाना बालायलाङो आरो बेनो एरियायाथ' बिराद गिदिर एरियाया एकदम बेसेबांबा बिघा दं खोमा हायानो राजानि राजमहल नालाय जेसां हायो एसांनि बानायदों आरो बेनि हानि खोथा गैयाना जेथिं आसि हरो बिथिंनो गासैबो बिनिनो गोजाना सिगाङावलाय राजाया अनलि बुंनांगौल' माने सेनाफोरानो थांनानै सेनानै लाहैयो आरो बिथ' अनलि जिराय जिराय अर्डारल' होनांगौ ना बेखौ माव होनबाथाय मावबायनो आरो गाव अनलि अर्डार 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 होनबानो आरो ओरैनो लोगोफोर बिथिं थांबानो नुगोन आरो बेनो जरना लादों माथो मेंबाय लोगोफोर दैबो गांबायना बेनो ताजमहला नुबायना जि मोजां एफा गोदोर सायाव हाबफैबाय बेबो मोनसे दोङो फिसा माबा मोनसे दोङो आरो खिन्थु बेना फेद जालांबाय ना बेनि कालारानो बेनो कालारमोन ना पाथर बारा गैया बेयाव बेसो असलि बुस्थुआ नुदोंना ताजमहल बेनो आरो असलि ताजमहला लोगोफोर लास्ट टाइम 2015 आव फैनायाबो आं बेहायनो फट' खेबदोंमोन इदि बेनो नुवाखै लोगोफोर बे पुरा मार्बल पाथर आरो मार्बल पाथरजों बानायदों आरो यमुना दङ आरो बेथिं बे यमुना रिभारा दङ आरो यमुना रिभारा इथिं दङ आरो बेनो आरो बेनो यमुना रिभारा इनो पुरा सिउ सिउ बार बारगासिनो बे नुदोंला लोगोफोर इथिंनो आग्रा फर्ट दङ आरो बिथिंनिफ्राय इथिं नुहुरो आरो बेनिफ्रायबो माने राजाया इथिं नायहरबाय थायोमोन आरो आग्रा फर्टनिफ्राय बे आग्रा फर्ट बे ताजमहल ओमफ्राय बिथिं जाबाय बे सिदा जाबाय बे जाबाय मेहताब बाग आरो बेनो जाबाय यमुना दैमा आरो बेनो बेखौबो मानसिफ्रा पुरा फैनानै बेखौबो मानसिफ्रा सब फैनानै जिरायबायनानै पुरा थाबाय थादों रिलेक्स थाबाय थादों आरो भिर गैयाना नङाबाथ' लास्ट टाइम फैनायाव बेहाय बेफोरजों लाइन दङना ओरैबादि गिदिंनांगौ सासे सासे इदि थोन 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 एकदम बिनि बिखुङाव इदि हमै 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 थांनांगौ आरो लास्ट आरो पुलिसफोराबो थाबाय थानो होआ मोनसे जायगायाव हाट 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 इदि होननानै जल्दि थां होननानै पुरा खारहोबाय थायो आरो एबार मानसियानो गैयाना ओंखायनो जों एसेबां एरिया गिदिर कभार खालामबायना दासिम अनलि 30 मिनिट्सआवनो जों कभार खालामबाय आरो लास्ट इयार फैनायाव खोमा 2 आवार्स लादोंमोन आरो सिङाव हाबजायो आरो जेराव बे शाहजाहाननि असलि कबरा दङ आरो शाहजाहाननि असलि कबराथ' सिङावसो दङ बेखौ नुनाय नङा होमबाबो बेनि जास्ट माबाखौ नायोबा बेथिं थांनो हायो आरो लास्ट टाइम फैबा जोंथ' पुरा मानसिनि उन थाङै हाबहैदोंमोन बे टाइमाव गावनि गोसो मथे थांबाय थानो मोन्दों आरो जेराव नायो जेराव फट' खेबो रावबो मोनबो बुङा न' इन्टारफेरेन्स एबार मानसिनि प्रेसार गैया आरो मोनबो 50 रांहै लायो जुदि बेसिम फैयो आरो बे सिंसिम फैयो बेनि सिङाव जुदि हाबो होमबा 200 राजा टोटल जोंना सासेनिया आरो इच पार्सन 250 लादों बेसिम फैनोबा 50 रांहै बेनिफ्राय बे सिङाव थांनोबा 200 रांहै एक्सट्रा लागोन आरो माने जोंनि बे आसामनि खोथा बुङाखै जोंनि बर' मानसिनि अनगायै आरो फार्स्ट टाइम माने आंनि नामखौ सोरबा हायना इदि होननानै स्पेलिं कारेक्ट लिरदों आरो बेहाय बांसिना मा लिरो हायना बे हायना जुनार दंना जि रागा जोंनो ओंखारदों आंहा इदि लिरबाथाय HYNA लिरो हायना मा हायना जाखो बेलाय
हाइना हाइना लिरनांगौ ओमफ्राय फार्स्ट टाइम बेहाय मानसि गार्डा लिरदों आरो ओंखायनो बिराद मोजां मोनदों आरो बिग थेंक इउ फर हिम आंनिखौबो बहुतानो लिरनो रोङा आंनिखौ हिंसा होननानै लिरो HINSA बे भाइलेन्स अहिंसा हिंसा बेखौ लिरो H मोनसे बारा होदों आरो HIMSHA होननानै होमबाबो बे एक्सेप्टेबल आरो मानसिया माने एसे मोजां आरो लिरनो गोरों फरायनो गोरों आरो बे दा बेनो आरो एन्ट्रिया बेजों थांबानो बेनि एकदम मेन माबाखौ मोनहैगोन आरो जोङो बे अफ सिजनखाय कर'नानि टाइमखाय जोङो बिदि रेकर्डिं खालामनो मोन्दों बेयाव नङाबाथ' बिदि भिडिअ रेकर्डिंबो खालामनो हानाय नङामोन आरो बेनो लोगोफोर नुदोंना सोबाना खारै खारै फैनानै बेयाव थाफैदों आरो बेयाव साया दोङो ना बेनि साया दोङो ना पिलारनि बे पिलारनि सायाव सबानो बेयावनो जफायदों आरो इसोरफोर जबाय थादोंमोन थांबाय लोगोफोर जोङो बिदिनो सान्दुं गोसा नुनानै गिलायलांबाय थांनो ओरैबायसा सान्दुं नुवाखै बेनो आरो माबाया दा जि मोजां जिरायनो आराम मोनसे जायगा मोनबाय आरो साया मोनबाय ओंखायनो बेहाय जिरायनोसै दा लोगोफ्रा बै बिसोर मेहताब बागाव दङनो आरो ओइथिं दङ ना बे यमुनाखौ बारनानैनो बे साइड मेहताब बाग होननानै मोनसे जायगा दङ बेनिफ्रायबो बे ताजमहलखौ मोजां नुहुरो आरो दा बेनो आरो ताजमहला सिंनिखौ जुदि खिथिनो होयो होमबा सिङावबो जों रेकर्ड खालामनानै खिथिगोन आरो मा दङ मा गैया नोंथांमोना जुदि फैनो गोसो दङ होमबा फैबानो जाबाय आरो बेनो आरो मोनसे इम्पर्टेन्ट बेनो आरो गोसोआव लाखिबानो जाबाय बेयाव सिङाव मबाइल लाबोनो हाया अनलि मबाइलखौ लाबोनो होगोन दै बथल लाबोनो होगोन आरो बेग टेग बिदि लाबोनो हाया आरो बारा बिराद स्ट्रिक्ट आरो लाबोनोनो होखाया जोंनि बे केमेरानि ग'प्र'नि स्टेन्डखौबो लाबोनो हायासै बिसोरो जों दोननानैसो फैनांबाय आरो बेनो आरो बेनिफ्राय नायबा फैजागोन आरो जायफोरा फैनो मोनाखै बा नायनो मोनाखै बा नायनो खाबु मोनाखै बिसोरो जोंनि ब्लगखौ नायनानै नायनो हागोन आरो बेनो आरो ताजमहला आग्रानि ताजमहल जों ओंखारबोबाय बारा रेकर्डिं खालामासै आरो बिराद पुलिस दङमोन बे सिङावनो साब्रै पुलिस दङमोन होमबाबो आं रेकर्डिं खालामनानै लानानै माहाय गिदिंमोन आरो बिसोरो डिलिट खालामना होआबासो होननानै होमबाबो खालामबाय माहाय खालामनानै बेनिफ्राय फैबाय आरो ओंखारबोबाय दा लोगोफ्राबो दङ नोंसोरो बेहाय जोंखौ पिक खालामगोन ना बेनिफ्राय जोंबो ओंखारलांनोसै आरो थाब थाब लोगोफोर बिथिं पार्कबो दङ बेफोरावनो माबा खालामदोंमोन खोमा शाहजाहाना बिदि मोसायोमोन ना माबाफोरा बेनि माबाफोरा मोसाबाय थानायखौ बिदि मोसाबाय थानायखौ शाहजाहाना बिराद नायोमोन आरो बिदि दा लोगोफोर आरो खेबसे लास्ट टाइमनि थाखाय नायहर ताजमहलखौ नुदोंना माहाय बिफांनि गेजेर गेजेर नुहरगोनदां आरो बेनो आरो दा जोङो लोगोफोर थांसै आरो आंहा दिनै दा भ्लग खालामनो एनार्जि गैया खर' थागासिनो बेनिफ्राय चार्जआबो जोब्बाय अलमस्ट दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे आग्रानि ताजमहलनि भ्लगखौ नायनानै गोजोनदों होननानै मोजां मोनदों होननानै जुदि नोंथांमोना फैनो हायाखै मालाबा चान्स मोनबा फै आग्रायाव दिल्लीनि खाथि जायो दिल्लीयाव फैबाथायथ' अनलि 3 आवार्स लायो बिदि ट्रेभेल माने बासफोरजोंबो फैनो हायो टुरिस्ट बासफोरजों फैनो हायो आरो सोरबा पार्सनेल गारि रेन्ट लानाबो फैनो हायो नोंथांमोना मालाबा चान्स मोनबा फैथार आरो मोजां आरो नायनांगौ आरो जेखिजाया इण्डियानि जोंनि भारतनिनो मोनसे मनुमेन्ट ना एबा वर्ल्ड फेमास नायनांगौ आरो एसेबां सुबिदा मोनबाथाय दा ओंखायनो लोगोफोर नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे शेयार खालाम लोगोफोरजों आरो लोगोसे कमेन्ट खालाम आरो लोगोसे अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोराबो फन खालामबाय थादों लिंहरबाय थादों दा लोगोफोर
बेनोसै आरो बिसोरबो लिंहरबाय जों थांनो ओंखारबाय आरो बेनिफ्राय बे ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै बोद्रायबो गैया आरो जोंबो बेंबाय नोंथांमोनखौ जोङो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन आरो दिल्लीयाव लोगो मोनहैगोन आरो बाय बाय लोगोफोर बाय बाय ताजमहलखौ बाय बाय खालामनो हाबाय लोगोफोर आरो नेक्स्ट मालाबा दिनां गथ' गथाय लोगो नांनानै फैनानै लोगो मोनगोन आरो सानैजों लोगो मोना आरो जों आरो नेक्स्ट 2-3 इयार्सनि थाखाय लोगो मोननाय नङा आरो